सिगांथारावनो आं सार अमरसिंहखौ खुलुमबाय थ' आं दिनै BTR नि बारै सार अमरसिंह ब्रह्म बिथांजों एसे मोननैसो BTR नि सोमोन्दै सोंनो नागिरदों दा गोबाङानो जोंनि BTR आवहाय उमुक दफाया मोजां गुबुन दफाया गासैबो मोजां प्रमद बर'आ दिनैहाय गोबां बाथ्रा बुंदों CEM बावहाय जोंनि नर्थ इस्टआव BTR आनो साबसिन होननानै बुंबाय थादोंमोन थ' बावहाय सार जोंनि BTR नि दफायाव नैबे मोनसे जोबथा थामथि गोरोबथायाव बबे मोनसे दफाया जों बर'नि थाखाय गिदिर खहा जानो हागौ सार बिनि बारै एसे खेंफोरथिखौ होयोबा मोजां जागोन सार नोंथांनि सोंनायखौ आङो बेखौनो दिनै बुंगोन गोबां समनिफ्राय BTR एकर्ड जानायनिफ्रायनो जोङो खर'आव हमगासिनो दं आखाइ होनानै दुखु नांथावथाव बाथ्रा दा गिबियावनो जों मानो दुखु नांदों होननानै बुंबा BTR एकर्ड जाखांनायनि उनावहाय जोंनि आगोलाव मोनखानाय गोबां पावार एन्ड फांसन बेवहाय खहा जानायखौ जों नुदों नोंथांमोनहा नैबे मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट BTR एकर्डनि बेखौ नायब्लाबो नुगोन बेवहाय लिरनाय दङ जे 1993 आव BEC जादों 2003 आव BTC एकर्ड जादों आन्डार 6 शिड्युल होननायसो दं किन्तु BTR एग्रिमेन्ट पिस एग्रिमेन्टआ जे मोनसे अट'नमास सेल्फ गभार्निं बडि बेखौनो मेनसन गैया दा अब्ला BTR आथ' बे एरियाखौसो खिन्थायो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन अर्थात आगोलनि जे BTAD मोन बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट बेखौसो BTR होननानै रिनेम होदों किन्तु आगोलनि BTC नि जेनाखि लकेल सेल्फ गभार्निं बडि होननाय अट'नमास काउन्सिल होननाय बे गैया दा बिदि थायोमोनबा BTR आ मोनसे गभर्नमेन्ट जागौमोन नंखायनो जिहेतुके BTR आ मोनसे एरियासो बे मोनसे काउन्सिल गभर्नमेन्टबो नङा 6 शिड्युलबो नङा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलबो नङा नंखायनो दा BTR आ गभर्नमेन्टआनो नङा BTR आ जिहेतुके गभर्नमेन्ट पावार लाबोनो हायाखै BTC बादि BTC आथ' सेल्फ गभार्निं बडि होनखादोंमोन अट'नमास काउन्सिल थिग BTR आ बिदि लाबोनो हायैखाय दिनैहाय बिथांमोनहा BTC काउन्सिल सेक्रेटारियेटनि जेनाखि गेटनि साइनबर्ड बाहायबो बिथांमोनहा BTR लिरनो हायाखै मानो BTR इज नट ए गभर्नमेन्ट एट अल जेब्लानाखि बिथांमोनहा BTR खौ गभर्नमेन्ट होननानै पार्लियामेन्टआव रायजो सभायाव पास खालामनानै प्रेसिडेन्टनि सहि लानानै बेखौ एक्ट हिसाबै लाबोनो हागोन अब्लासो बिथांमोनहा गभर्नमेन्ट अफ BTR खौ लिरनो हागोन आनटिल एन्ड आनलेस BTC एकर्डखौ डिनाउन्स खालामनानै पार्लियामेन्टआ बेखौ BTR गभर्नमेन्ट BTR अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल होननानै जेब्लासिम लाबोनो हाया बे समसिम बे प्रेसिडेन्टनि सहि जागौमानि बिसोरो BTR गभर्नमेन्ट लिरनो हाया किन्तु दुखु गोनां बाथ्रा बिथांमोनहा BTR गभ होनबाय थायो जाय माने खुब लाजिथावथाव बाथ्रा दा BTR आव जेबो सेरोखोम बिदि पावार एन्ड फांसन गैया नंखायनो दिनै BTR गभर्नमेन्टनि खुनु खुनु CEM खौ पावार एक्सारसाइज खालामनाय जोङो नुनो मोना बिथांमोनहा ओरैनो सायाव CEM होननानै लायो एक्जिकिउटिभ मेम्बार होननानै लायो किन्तु बिथांमोनहा जेबो फाइल पत्र दांनो मोननाय सहि होनाय फाइल फुटाब जायखौ BTC आव आगोल नुदोंमोन दा बेबादि खुनु अफिसियेल प्रसिडियर सोलिनायखौ जोङो नुनो मोना दा बेनि खारनाबो बे एग्रिमेन्टआवनो दा हमनानै लादो BTR एकर्डआ जोंखौ बोरै खहा खालामदों एक नाम्बारावनो जोङो लादो 3.1 आव होदों inclusion of villages contiguous to BTAD and having majority tribal population as demanded by the organizationफ्रा बिदोंमोन जे BTAD नि contiguous नांजाबफानाय जायफोर गामिया मेजरिटी ट्राइबल दं बे हाबनांगौ दा मेजरिटीनि मिनिङा मा 50% नि एसे बाराबानो बेखौ मेजरिटी होनो 52% 53% आरो बेफोर गामिया BTR आव हाबनांगौमोन किन्तु दाखालि 26 जानुवारिनि माने लेक्चाराव गणतन्त्र दिवसनि पालन खालामनायनि लेक्चाराव हिमन्त बिश्व शर्माया मा होनखो बोले सनितपुर गहपुर बिहाली बिश्वनाथ बिसोरनि 80% नि बारा ट्राइबल
थानाय गामिफ्रा हाबगोन होनना बुंदों एकर्डआव दङ मेजरिटि आरो बिथाङा होनबाय 80%नि बारा 100%नि बाराबासो 100% जाबासो बियो हाबगोन होमबा मेजरिटिनि मिनिङा 80% खौ बुजियो बा 100% खौल' बुजियो नामा बेथ' रं इन्टारप्रिटेसन खालामबाय इट इज ए रं इन्टारप्रिटेसन इन द मेटार अफ मेजरिटि वार्ड मेजरिटियाथ' नोङो सासे सानै बाराबानो बेखौ मेजरिटि होनो आदसा 50-50 ब्ला समान समान हमो खमैबो 50 to 53% थानायाथ' हाबनांगौखौ बिथाङा बुंनांगौमोन एज पार एकर्ड दा दिनै जोंना दुलाराय बर' फरायसा आफादनि कर्म वार्कारफ्रा बिराद फरखा गावदों रंजादों हाबदेरसिगोन होननानै किन्तु हाबनायाव संख्याथ' खम जाबायना खारन 80% जानांगौ गामि मोननांगौआ बेसे गिदिर बाथ्रा 50%नि एबाब बेखौनो हाबनायखौ डिक्लेयार होनो हानांगौमोन अब्लासो जोङो मानिगौमोन जे एकर्ड मथे जादों दाथ' चिफ मिनिस्टारनि डिक्लेरेसनजों BTR एकर्डनि बे धारानि मेजरिटि सोदोबजों एडजास्ट जायाखै ओमफ्राय नैबे बिराद गाज्रि जादों एक्सक्लुसन अफ भिलेजेस कारेन्टलि आन्डार BTAD which are contiguous to non-6 scheduled areas and have majority non-tribal population दा बे बिराद गाज्रिसिन जादों दिनै 17 बोसोर बेवहाय BTC जानानै BTC आव थानाय बैफोर जेनेरेल कास्टनि नन ट्राइबेलफोर गामिया सुख शान्ति रायजो जाबायमोन नाथाय बे BTR एकर्डनि दारै दा जेरै BTCनि आगोलनि सिमनानि खाथियाव थानाय जायफोर गामिया मेजरिटि नन ट्राइबेल माइनरिटि ट्राइबेल बे जुदि थांजोबोबा हमनानै लादो एस एग्जाम्पल दतमा ओनसोलनि खोथाखौ बुंसै आंनि न' खाथिनिखौ फकेरा ग्रामसिममोन जोंनि बाउन्डारिया दानिया नैबे BTRनि एकर्डनि 3.2 मथे गासिबो बे गामिया शक्ति आश्रम फकेरा ग्राम सिटेला थांजोबनानै दतमा सारियालिसिम फैनोसै बाउन्डारिया दा अबा जोंहा बिराद माइनास आरो जोंनि हजों फकेरा ग्राम खाथियाव जेन'बा मनाखसा दं सानला दं जगदै दं दरै जेन'बा आमिनखाता दं तुलसिबिल दं बे गामिफ्रा सेस BTRनि बा BTCनि बाहेरायाव थांजोबसै होमबा बे दरसे दरनै गामि थख' गोजानाव थानाय बे गासिबो फुराना आसामाव थांफिनजोबनाय जानोसै दा बिथांमोनखौ जोङो दिनै रैखा खालामनो हानाय जायाखिसै बे BTR एकर्डनि दारै बिथांमोनहा हारसा गेजेराव दरसे दरनै गामि थादोंबाबो जिहेतुकि BTC गभर्नमेन्टआ बिथांमोननि डेभेलपमेन्टखौ नायजोबोमोन बे हिसाबै गुबुन हारिनि मानसिफ्रा 7-8 गामिजों बेंखननानै दोनदोंबाबो बर' मानसिखौ जेबो खालामाखैमोन किन्तु जेब्ला बिथांमोनखौ जोङो BTCनि बा BTRनिफ्राय बाहेरायाव हगार हरबाय बिथांमोनखौ आलाय आथानि खालामहरनाय जाबाय जिखुनु टाइमाव बिथांमोननि गामिया खारजोबनांनो हासिगौ जोबसिगोन होननानै जोङो हमना लानांगोन दा बे हिसाबै जोङो बे 3.2 एक्सक्लुसन बे सोदोबखौ लाबोनो नाङामोन एक्सक्लुसननि खोथानो थानो नाङामोन दा बेवहाय जोंहा गोबां लस बिराद गिदिर लस ओमफ्राय नैबे 3.3 बेबो बिराद डेन्जार बेवहाय मा लिरदों जोंनि लिडारफ्रा मिनिंखौ बुजिखोना बुजिदिया आंनि बुजिनायाव खिन्थु ओरैबायदि increase in constituencies of BTC up to maximum 60 seats after alteration in the area without adversely affecting existing percentage of reservation for tribal बेनि मिनिङा माननाय जादों दा सोसननोसै 60थासो गामि दानख'नोसै 800-900टा गामि बिनि उनावहाय जेनेखे थायो बिनि गेजेराव BTCनि कनस्टिट्युएन्सि दा BTCआव 40टा दंमोन बेनि जायगायाव 60टा खालामनायनि खोथाखौ बेहाय बुंदों 60टा बानायनायाव गाज्रि नङा दे किन्तु बुंबाय मा बे 60टा जेनेखे MCLA बा कनस्टिट्युएन्सि बिनि बिथोराव उइदाउट एडभार्सलि एफेक्टिं द एक्जिस्टिं पार्सेन्टेज अफ रिजार्भेसन अफ ट्राइबेलनि रिजार्भेसननि खथाया बेसेबां पार्सेन्टेजआ 10% होमबा 60टानि 10%आ बेसेबां जागोन 6टा होमबा 60टा MCLAनि जायगायाव 6 जनल' ट्राइबेल जानोसै गुबुना जेनेरेल जाजोबसै होमबा बे 6 जनजों BTR बा BTC गभर्नमेन्ट दानो हागोन नामा होमबा बेबादि सुक्ति पयजनास जोंनि मस्ट डेस्ट्राक्टिभ बेफोरबादि धाराखौ बोरै नायनानै बोरै सहि होखो
बे एक्जिस्टिं पार्सेन्टेज अफ रिजार्भेशन अफ ट्राइबेल्स बेनि मिनिङा माखौ बुजिदों जुदि दा बिटिसिआव फुराना बिटिसिआव 40टानि जायगायाव 30टा जुदि ट्राइबेल बा पार्सेन्टआ 75 जायोमोन बे पार्सेन्टेजआ ट्राइबेलनि साख्रिनि रिजार्भेशन नङा बेयो बिटिसिनि कनस्टिट्युएन्सिनि पार्सेन्टेज 75 मोन दा बेहाय एकर्डआव बे सुक्तियाव नंखायनो बे स्पष्ट मेनसन जानांगौमोन जे without adversely affecting the reservation of tribal in the present BTC council गनाय थानांगौमोन अब्ला जोङो 75% जागोन बेखौ नुदोंमोन किन्तु बेवहाय बे जिनिसखौ बर्तमान बिटिसिआव ट्राइबेलफ्रा जेसेबां सिट लादों बेजों समान बे खोथाखौ स्पष्ट होयैनि जाउनाव रिजार्भेशन सिस्टेम अफ ट्राइबेल होननाया बै 10% साख्रिनि खथा बादि थांदों आरो बेबादिनो जोंहा बर'आ 6टाल' बे हिसाबै सिट मोनगोन जायनाखि जोंनि थाखाय बिराद डेन्जार दा बेफोरबादिखौ गोथौयै धाराफोरखौ स्पष्ट खालामालासेनो सहि होलाबायनाया दुखु मोनथाव जादों दा 4.4 आबो बिराद डेन्जार जादों डेन्जार माने गाज्रि जादों जोंनि थाखाय जोंनि बिटिसिहा लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ आरो फाइनान्सियेल पावार थानाय जेराव लेजिस्लेटिभ दं बेवहाय सेक्रेटारियेट थायो आरो बे हिसाबै दानि बिटिसिनि आगोलनि बिटिसि 2003 नि एकर्डआव जेनाखि जोङो एडमिनिस्ट्रेटिभ सेटआप जे मोन्दोंमोन ब्युरोक्रेटिक सेटआप मोन्दोंमोन प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि आन्डाराव गोबां सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि डेपुटि सेक्रेटारि आन्डार सेक्रेटारिफोर जों मोन्दोंमोन नाथाय नैबे 4.4 आव एक्जिकिउटिभ फांसन्स अफ बिटिसि शेल बी एक्सारसाइज थ्रु एच चिफ एक्जिकिउटिभ अफिसार नट बिल' द रेंक अफ प्रिन्सिपाल सेक्रेटारि टु द गभ अफ आसाम बे क्ल'जआ जोंनि थाखाय पयजनास जादों मानोना प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि रेंकजों चिफ एक्जिकिउटिभ अफिसारनि रेंकजों देयर इज ए भास्ट डिफारेन्स चिफ एक्जिकिउटिभ अफिसारा मोनब्रै खलबनि गाहायसिननि अफिसार प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि दा बे हिसाबै बे धारायाबो जोंनि बिटिसि बा बिटिआरनि जेनाखि ब्युरोक्रेटिक जेनाखि जोंहा पावार मोन्दोंमोन सेटआप मोन्दोंमोन बेखौ एकदम धंस खालामदों नंखायनो बेखौबो जोङो गनायनो हाया दा बेफोरबादिखौ बोरै नाजावखो दा बेवहाय आंहा मोनसे कुइसन जादों आङो प्रमद बर' बिथांनावबो सोंगोन गबिन्द बिथांनावबो सोंगोन नोंथांमोननि बिटिआरआ गभर्नमेन्टबोथ' नंखाया बे मा रोखोमनि गभर्नमेन्ट बिलाय जुदि बियो 6 शेड्युलनि आधाराव जानाय अट'नमास काउन्सिल बा 6 शेड्युलआव डिसिफ्रा खुनु डेभेलपमेन्टेल स्किमाव बिटिसिनि एलेकानि ट्राइबेल एडमिनिस्ट्रेसनाव दे हेभ नाथिं टु डु बिसोर मावनांगौ जेबो गैया 6 शेड्युलनि एक्टआ बेखौ बुङो किन्तु नाथाय बिनि उल्थायै नोंथांमोनहा डेपुटि कमिशनारनो मा पावार होखो Deputy Commissioners in BTAD will report to the Chief Executive Member of BTC through Chief Executive Officer in respect of all developmental activities in their districts with regard to the responsibilities assigned to them by BTC. 6 schedule नङै खायनोथ' 6 scheduleखौ धंस खालामनायखायनोथ' डिसिफोरनो गासिबो पावारखौ हरदों आरो डिसिफोरनि थ्रुयै डिसिआसो दा एनि सर्ट अफ डेभेलपमेन्टेल स्किमफोरखौ बिथांमोनहासो एप्रुभ खालामनानै चिफ एक्जिकिउटिभ अफिसारनो हरो नंखायनो दा गासिबो डिपार्टमेन्टनि डेभेलपमेन्टेल स्किमफोरखौ डिसिआसो मावो दिनै इएम चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथांमोनहा जेबो खामानि गैया अब्ला बे कार्यकलापआ बे एडमिनिस्ट्रेटिभ जायनाखि सिस्टेम जे दा बानायदों जे डिसिआनो अल इन अल डिसिआनो गासिबो स्किम सेलेक्सन खालामो दा बियो डाइरेक्टलि कन्ट्रारि टु द 6 शेड्युल एडमिनिस्ट्रेसन नंखायनो जोङो दा सन्देह माने फुरा बे प्रुभ जाबाय जे बिटिआरआ 6 शेड्युलनि आधाराव जानाय मोनसे काउन्सिल नङा दा बिथांमोनहा बिटिसि 6 शेड्युलनि जेनाखि ट्राइबेल एडमिनिस्ट्रेसननि दा सेल्फ अट'नमि जे गभार्निं बडिमोन बे गभार्निं बडिखौ टटेलि धंस खालामबाय जायनि फलाव बिसोर दा गावस्राबो पावार गैला मोनसेबो स्किम होनो हाला ना मावा रोनावनायफोरबादि बिथांमोनहा रोनावनानै हनै बल खेला हनै माबा माबि बिदिनो फुटबल लिग माबा माबि सालायनानै बायदि मैया रंजा बाजायाव
थाखाखौ बाहायनानै टाइम पास खालामदों दे हेभ नाथिं टु डु उइथ द अफिसियेल वार्क बे दफायाबो बिराद डेन्जार जादों जाय दफानि दारै दा बर'फोरा खासा सेजानो थांगासिनो दं दखल खालामखानाय 20 बोसोर 30 बोसोर रायजो जानायबाबो दुर्भाग्यबशत' नामजारि जायाखै बेफोर हाफ्रा दा गभर्नमेन्टजों सेजाफिननो नागिरदों मबे दाहारानि दारै 7.2 दा 7.2 वा ओरैबायदि बुंदों गभर्नमेन्ट अफ आसाम विल टेक effective measures to protect caste land, grazing land and water bodies from illegal encroachment. दा जोंनि बर'फ्रा आइ आफामोनहा गोदो गोदायनिफ्राय फोथाराव थाबोदों रायजो जाबोदों आरो बे BTR खौ बांगालफ्राबो दखल खालामदों बाङालिफ्राबो दखल खालामदों जेनेरेल कास्टनाबो दा ओरैबायदि जाहैबाय बे आयेननि दारै दा नामजारि मोनबोयैयाव दिनैसिमबो कास्ट जानानै दं दानिया आसाम गभर्नमेन्टआसो बिनि अथरिटि जाहैबाय बे कास्ट लेन्ड वाटार बडि दै जिं जिंनि हा आरो बेनिफ्राय जेन'बा मा होनो BTR बेफोर हाया दा स्टेट गभर्नमेन्टआसो बेवहाय दखल खालामनायखौ इभिक्सन खालामजोबनानै हाखौ फ्रि खालामनायनि क्षमता बिसिनाव थाबाय बे एग्रिमेन्ट मथे आरो बे हिसाबै फुल पावारा आसाम गभर्नमेन्टआव थायजोब्बाय कास्ट हाया जायनि फलाव दा गोबां बर'फ्रा 20 बोसोर 30 बोसोर जानायफ्रा हा 10 बिगा 20 बिगा जायफोर दखलाव दंमोन कास्टआ बिथांमोना होखारजानाय लामायाव फैदों दा अब्ला बेबायदि आयेनखौ मेगन मेसेबनानै सहि होखो ना मेगन मेसेबा नायनानै सहि होखो मानो BTCआनो गावनि 6 सिडुल मोनबा लेन्ड आरो रेभिनिउनि दायथ'आ गावनो इभिक्सनबो खालामनो हायो गावनो खाजोनाबो खांनो हायो एभ्रिथिं दा बे पावारफोरखौ मानो दाखालि जे 16टा डिपार्टमेन्ट डिसिफोरनो हरदों बेहाय लेन्ड एन्ड रेभिनिउ बादि वान अफ द मोस्ट इम्पर्टेन्ट डिपार्टमेन्टखौ मानो डिसिनो हरखो जायनि फलाव दा डिसिफ्रासो कास्ट हाफोरखौ नागिरै जों खोनानो मोन्दों लेन्ड बेंक खुलिनानै आरो बे लेन्ड बेंकआव इन्डास्ट्रि बसायफैनायनि टारगेट लादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों आरो बेफोर लेन्ड बेंकनि जेनाखि लेन्ड सार्भे खालामग्रा कमिटिनि चेयारमेना डिसिआनो अब्ला नोंहा BTCआ जोंनि रायजोफोरखौ प्रटेक्शन होनो हानाय मा पावार थाखो BTR हा जेबो पावार गैला दा बेबायदि जोंनि बर' फिसाफोरखौ आलाय आथानि गोदाव सोराव डिसिफोरनि दारै दा कास्टआव थाग्राफोरखौ होखारनो लामा लानायखौ जोङो नुगासिनो दं दिनै बिथांमोनखौ आं खावलायगोन जे फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 मा होनदों फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 होनदों जे 2005 नि 13 डिसेम्बर 13 डिसेम्बर 2005 नि आगोल जेसेबां ट्राइबेल मानसिया बा सिडुल कास्टनि मानसिया दखल खालामनानै दं बिथांमोनहा फाट्टा मोननांगौ बे हाफोरखौ बिथांमोनहा मोननांगौ होननाय बुङो किन्तु ST आरो SC नि बादै जेसेबां नन ट्राइबेल नन ST SCफोर दङ बिथांमोनहा 75 इयार्स दखल खालामनानै बे हायाव थानायनि फोरमान होनो हायाबा बिसोर फाट्टा मोना बे 2006 नि फरेस्ट डुवेलार्सनि एक्ट दिनै जोंनि BTR नि CEM बिथां प्रमद बर' नोंथाङा दाखालि टेलि खालामनानै नायदोंना नोंथांमोना जे लेन्ड मेला खालामनानै बाह लादों आरो बे लेन्ड मेलाखौ खालामदों हिमन्त बिश्व शर्माया बिथाङासो सिं खामानिखौ मावहोनानै खालि राननाय बेलायावल' नोंथाङा राननानै लेखा बिलाइखौल' होदों लेखा बिलाइखौल' नोंथाङा होदों नाथाय बे लेखा बिलाइया बै जे लेन्ड फाट्टा मोननायफ्रा जेनुइन नंगौना नङामोन बिसोरो अरिजिनेलि ट्राइबेलफोर नंगौना नङामोन नन ट्राइबेला 75 इयार्स जायाखैबा बोरै फाट्टा मोनखो सिडुल कास्ट आरो सिडुल ट्राइबनि बादै 75 इयार्स जायागौमानि बिसोर हा मोननायनि मोन्थाय गैयामोन निश्चय बे जिनिसखौथ' नोंथांमोनाथ' चेक खालामाखै नंखायनो दा गोबां नन ट्राइबेला जोंनि BTC एलेकायाव BTR एलेकायाव दा हा मोनबाय गोरा जाबाय दा बेबादिनो जोंहा माइनरिटि जाबावनोसै माइनरिटि जानायनि जाउनाव दा दिनै क'क्राझार लकसभा समष्टि बै भारत सादिनिफ्रायनो जेनाखि ST रिजार्भ कोटा बेखौ दिनै जेनेरेल खालामबाय मानोना लेन्ड एनक्रोचमेन्टनि थाखाय नन ट्राइबेला जोंनि आसामाव बेल्ट एन्ड ब्लकआव 1.5 लाख बिगा दिनै एनक्रोचमेन्ट खालामनानै दङ आरो बिथांमोननि नामा दिनै मा होनो भटार लिस्टआव हाबजोब्बाय जायनि फलाव ट्राइबेलनि संख्या दिनै खम जाबाय दा बेखायनोथ' गभर्नमेन्टआ
पपुलेशन स्ट्राक्चारखौ डेमोग्राफिखौ नायनानै क'क्राझार एसटिखौ दिनै खथाखौ जेनेरेल खालामदों डिरिजार्भ खालामदों दा बे बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन मथे बिसोरो थानो मोना आरो बिथांमोननि नामा भटार लिस्टआवबो गाखोनो मोना हाबगासिनो दं दिनै बिथांमोनहा बे जिनिसखौ थदबिर मानो खालामहोआखै दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव नन ट्राइबेलफोरखौ होखारनांगौ होननानै बेथ' आयेनावबो दं आरो हाइकर्टआबो अलरेडि अर्डार होखाबाय दिनै बेखौ मानो होखारनानै भटार लिस्टखौ कारेक्सन खालामफिननांगौ नन ट्राइबेल जेसेबां ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव भटार दं बिसोरनि नामा खारजोबनांगौ मानसिफोरखौबो होखारनांगौ बेनि उनाव जोंनि ट्राइबेलनि माबाखौ नायदो पार्सेन्टेजखौ दाबो जों हयथ' 50आव फैगोन दिनै आरो बे ट्राइबेलखौ रिलिजियनखौ लानानै धर्मखौ लानानै आरो जोंनिफ्राय गावस्रा होनानै आरो सोखावबावनायनि पलिसि गभर्नमेन्टआ लादों बिजेपि सरकारा ख्रिस्टियाना धोरोमावसो ख्रिस्टियान जानो हागौ जाथि नङा बे धर्मसो दिनै मानो ख्रिस्टानफोरखौ बिसोर माइनरिटि जाबाय बिसोरनि नामा ट्राइबेलाव थानो मोनला होमबा जों ट्राइबेलनिफ्राय ख्रिस्टानखौ आरो बोखावनानै आलादा खालामबावनोसै दा होमबा ट्राइबेलखौ फोजोबस्रांनायनि एसे गिदिर मोनसेनि उनाव मोनसे स्टेप दिनै गभर्नमेन्टआ लागासिनो दं खिन्थु जोंनि जायफोरखौ सकल लिडार्स होननानै लायो दिनै EM CM होननानै लायो बिथांमोनहा मानो साननो हायाखै मानो साननो हायाखै नोंनि ट्राइबेलफोरखौ दिनै हा हुआवबो होखारदों दिनै माइनरिटि खालामनो गोबां पलिसि लादों नोंनि ट्राइबेल लेंगुवेजखौ फोजोबनो दिनै एसामिस रावखौ कम्पालसारि साख्रि मोननोबा रोंनांगौ लिरनो आरो राइटिं एन्ड रिडिं मोननैबो हानांगौ होनना बुंदों मानो बेफोरखौ दिनै नुवाखै मेगन थासेयावबो माखौथो लिडार नाम लाखो नोंथांमोना 6 शेड्युलनि आन्डाराव एक्सेप्ट ट्राइबेल खुनु जातिया प्रटेक्टेड क्लास मोना होमबा दिनै गरखाखौ नेपालि गुबुन गुबुन जातिखौ गरखा बानायनानै माबोरै प्रटेक्टेड क्लासाव सोखो बिनि मिनिङा मा जाहाथे ट्राइबेला माइनरिटि जायो ट्राइबेलफोरनि हाखौ जाहाथे नेपालनिफ्राय फैनाय बा गुबुन गुबुन गरखाफ्रा बायनानै लानानै बर'फोरखौ जाहाथे माइनरिटि खालामो हा गैयै खालामनो हायो बेनिनो मोनसे पलिसि गतिके बिराद दा दुखुनांथाव अबस्था बर'फोरनि हालोदा दा ओंखायनो जोङो लिडारफोरखौ गोबां इउटुबनि दारैबो बखिनायबो जाबाय बुजायनायबो जाबाय नोंथांमोनहा गोथौयै सान नोंसोर दिनै दं गाबोन गैया खिन्थु जोंनि बर' जातिनि उननि जोलै हान्जाफ्रा जुग जुग थांना थानांगोन बे भबिष्यत गथ'फोरनि जोङो जुदि मोनसेबो प्रटेक्शननि राहा लामा होलांनो हायाबा बिथांमोननो जुदि जोङो मोजां मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमखौ खालामनानै गालांनो हायाबा बै फिसा फिसौफ्रा मोनसे समाव जोंखौ बे गोदोनि बर' दैदेनगिरिफ्रा मा अफिसाव होगोन दिनै बे अबस्थायाव फैदों बेनो जादों जोंनि लिडिं पार्टआव दा जायफोरहा रुल खालामदों दैदेनदों देशखौ खांदों बादों बिथांमोनहा डिपलि साननानै नाय दिनै बर'नि अबस्था मा अबस्था दं जेरैबो जोबस्रांनाय BTC 6 शेड्युलनि अट'नमास काउन्सिलबो जोब्बाय दाथ' नों 6 शेड्युलबो नङा काउन्सिलबो नङा जेबो गैया नंखायनो दा जोंना चिफ मिनिस्टार साहाबा बा BJP सरकारा जेनेरेल एडमिनिस्ट्रेसन होनो थांगासिनो दं दिनै 6 शेड्युल मोनबा बेनि टार्गेट फरगेट होनो साख्रि होनायनि पावारा बहा थांगोन दिनैसिमबोथ' नोंथांमोनहा सेलेक्सन बर्ड दानानै होनो हायाखै मानो होनो हादिया आं बुंबावगोन बिथां फेरेंगाया सानसे समाव होनदोंमोन दानथामनि गेजेराव जोङो 1100टा पस्टखौ गय खान्दिसेबो जायालासेनो साख्रि होगोन होननाया दिनै बहा थांगोन दानथामनि जायगायाव खयदान जाखो सानना नायसै होमबा बेसेबां मिसा खोथाजों नोंथांमोनहा सोलिगासिनो दं साननानै नाय जों बुंनाय खोथा नङा बे नोंसोरनो बुंगासिनो दं खिन्थु नोंसिनाव पावार गैला नोंसोर जेबो मावनो हाया जों मिथिगौ दा नंखायनो रायजो राजा दिनै बिराद दुखु मोनबाय गाबखांबाय खुद्रिबाय नाथाय जेबो खालामनो हाथ'वाखै खिन्थु सानसे समाव बिसोरो खुद्रिनानै मोनसे सोमावसारनाय लामाफारियाव निश्चय फैगोन दा जोबथारनायाव सारनिसिम गोबां खोथाखौ जों BTRनि सोमोन्दै गोबां खोथा मोनथिबाय आं बारा गोलाव खालामनो सानासै आंनो दान्दिसे सम होनायनि थाखाय सारनिसिम रोजा रोजा साबायखर थ' आं बेखिनि भिडिअखौ बहायनो दोनथ'नो साबाय जय बर' हारिनि